नभेम्बर गोथार सान थुनलाइ आफादनि बे जोनोम सान 10 नभेम्बर गोथार सान थुनलाइ आफादनि बे जोनोम सान जों बयबो मिथिगौ जों साफा साफा बर' बिमानि फिसा जानानै दिनैनि दिनखौ जों मोनसे गोथार सान जोंनि थाखाय गोथार साना जों बेखौ बुंनांगोन जे बर' हारिहा जे मोनसे समाव राजा दङमोन रायजो दङमोन जों बुंबोनानैल' खुगा बुंबोनायल' जाबोदों आरो खिन्थु जोंहा निजिस्वर मोनसे हिस्ट्रि रिटन हिस्ट्रि गैयामोन बेखौ लिरनो थाखाय जोंहा हांखोबो गैयामोन दङमोन होनदों मोनसे समाव देवदाय होननाय खिन्थु बियो बबे समाव बोरै गोमोरलांखो बेखौ जोङो बुंनानै बेखौ दिहुनफिननायाबो सम्भब नङा दा बेफोर गासिबो जिनिसखौ सानजोबनानै मोनसे समनि जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफोर सेल्फलेसलि माने थैथाब थांथाब जाथिखौ मोजां मोनग्रा माखासे मानसिफ्रा ओंखारबोनानै मोनसे समाव साननाया फैदों जे जोङो जोंनि माखासे रिक्वायरमेन्ट नांगौथिफोरखौ जों जुदि फुलफिल खालामनांगौबा हासिल खालामनांगौबा जोङो मोनसे अर्गेनाइज फर्माव मुभमेन्टखौ खालामनांगोन अर्गेनाइज फर्मजों जोङो अथरिटि बा गभर्नमेन्टफोरखौ जोङो मिथिहोनांगोन जे जोंनो ओरैबायदि जोंनो दाबि दावा दङ जोंनो नैबेबायदि नांगोन ओंखायनो बेफोरबायदि गासिबो साननायखौ गावसिनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों 15 नभेम्बरनि 1952 मायथाइयाव नैबे जोंनि बे बर' साहित्य सभा नैबे जिनिसखौ गायसननाय जादोंमोन गायसननायनि गाहाय थांखियानो जेबो नङा बेखौ जों बयबो मिथिगौ जे जोंहा जाथियाव बे समाव लेंगुवेज लिटारेचारखौ लिरनो थाखाय स्क्रिप्ट गैयिनि थाखायनो जोङो नैबेबायदि अर्गेनाइज फर्माव लाबोनानै साहित्य सभाखौ जोङो दानायनि गेजेरजों जोङो मुभमेन्ट खालामनायनि गेजेरजों जोंनो माबा मोनसे खालामनांगौ होननाय नैबे जिनिसा फैदों आरो बेबादिनो नैबे दिनैनि नैबे गोथार सानाव बेखौ दाफुंनानै लानाय जादों दा नैबे गोथार दिनखौ जोङो फालिनो थाखाय दिनै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो जोंहानो निजिस्व मोनसे बर' लिटारेरि ससाइटि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दङ नैबे गौथुमनि गेजेरजोंनो जोङो दिनै नैबाव फ्लेग हइस्ट खालामनाय जादों इउनिभारसिटि प्रथमाव जिहेतु इउनिभारसिटियाव जायो इउनिभारसिटियावनो जादों इउनिभारसिटिहा निजिस्व मोनसे फिरफिला दङ बेखौ बिरहोनायजों लोगोसे जोंनि बर' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि जोंहा गोथार मोनसे फिरफिला दङ बेखौ उरायहोनाय जादों आरो बे उराय होनायनि गेजेरजों जों बेखौनो जों मेसेजखौ हरनो लुबैयो जे जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो जे जोंहा लिटारेरि ससाइटि दङ आरो बे लिटारेरि ससाइटिनि गेजेरजों जोंबो जे बर' हारिनि राव आरो थुनलाइखौ सिबिनायनि गेजेरजों बेनो किसु कन्ट्रिबिउसन होनायनि गेजेरजों जोङो जाथिनि राव आरो थुनलाइखौ गोजौगाखां होनायाव जोंहा बयहाबो मदद दङ आरो बेखौ मावलांनो थाखाय जोङो जे जोंनि गेजेराव थामथिम बा प्रिपेयारनेसा दङ नैबे जिनिसखौ जोङो बाहेरायाव जों नैबे मेसेजखौ जोङो बयनिसिम जों फाथायहरनो जोङो दैथायहरनो जोङो बेखौ नाजादों बर' थुनलाइया दिनै जोंनि बर' थुनलाइया जे बिराद गोजौसिम दावखोलांबाय जागायजेननायनिफ्राय हिस्टरिकेल डेभेलपमेन्ट अफ बर' लेंगुवेज एन्ड लिटारेचार बेफोरखौ नायबोयोबा जोङो दा ओरैबायदि मोनसे माबायाव जों सहैबाय जेन'बा जोंना 2003आव मोनसे बिटिसि एकर्डनि गेजेरजों इभेन माने जोंनि भाषाया जोंनि बर' भाषाया लेंगुवेजआ 8 शिडिउल माने इन्डियान कनस्टिटिउसननि 8 शिडिउलावबो थिसनजाबावबाय बाव थिसननाय माने मा बेखौ जों बयबो मिथिगौ बेनि माबाखौ मोननो थाखायनो बेहाय थिसनजानायनि मोनसे माबा स्टेटासखौ मोननो थाखाय गोबां जिनिस नांगौ आरो नोंहा माने लेंगुवेज लिटारेचार जोबोद गोजौआव दावखोजानाय बयजोंबो मिथिनाय जानांगोन हाबनो थाखाय मा क्राइटेरिया दङ बेखौ जोङो माबायोब्ला जों मोनजोबगोन दा नैबे क्राइटेरियाखौ फुलफिल खालामखांनानैसो जोंनि नैबे 8 शिडिउलाव हाबनाय माबाया फैदों आरो नङाबा जोङो बाहाय बे स्टेटासखौ मोननाया सम्भब नङा आरो बेखौ मोननो थाखाय लेंगुवेज एन्ड लिटारेचार ओरैबायदि डेभेलप जानांगोन बे डेभेलप जाखांनायनि फरैसो बेहाय हाबहैनो हायो नङाबा इन्डियायाव जों थाउजेन्डस अफ लेंगुवेज दङ आरो थाउजेन्डस अफ लेंगुवेज माखासे दङ दा खिन्थु बैफोरथ' गासिबो हाबजोबनो हायैनि खार'ना मा बै क्राइटेरियाफोरखौ फुलफिल खालामनो हायाखै बेनि थाखायनो हाबसनाखै खिन्थु बर'
जोंना राव आरो थुनलाइया ओरैबायदि दावगालांबाय बे दावगानायनि थाखायनो बै 8th शेड्युल इन्डियान कन्स्टिटिउसननि 8th शेड्युलाव हाबहैनो हानाय माबाया जानानै फैदों आरो गोजोन्थों। आज हम बोडो साहित्य सभा की तरफ से और हमारे स्टूडेंट यूनियन की तरफ से, बोडो स्टूडेंट यूनियन की तरफ से 2 समारोहों का आयोजन कर रहे हैं। बोडो साहित्य सभा की तरफ से आज बोडो लिटरेरी डे मनाया जा रहा है और बोडो भाषा भारत सरकार द्वारा 8th शेड्यूल में पहले ही मान्यता प्राप्त कर चुकी है और हम चाहते हैं कि जो साइंस की एजुकेशन हो, इंजीनियरिंग की एजुकेशन हो, मैनेजमेंट की एजुकेशन हो, जो कि स्टेम कार्यक्रम कहलाता है, वो बोडो भाषा में हो और मैक्सिमम स्कूल जो है उनमें साइंस खुले और बोडो भाषा में बच्चों को पुस्तकें उपलब्ध हों। और हमारा जो बच्चा एक बार स्कूल में अगर साइंस पढ़ेगा तो नेचुरली कॉलेजेस में भी आएगा, यूनिवर्सिटी में भी आएगा और ये इसके साथ जो है बोडोलैंड का बहुत ज़बरदस्त विकास होगा और इसके लिए पूरे समाज को और बोडो लिटरेरी एसोसिएशन जो बोडो साहित्य सभा है उसको भी पूरा प्रयत्न करना चाहिए। हम कर रहे हैं और यूनिवर्सिटी की तरफ से भी हम कर रहे हैं कि हम ये जो विश्वविद्यालय है ये बोडो भाषा के लिए यूजीसी का नोडल सेंटर है और हम जो है कॉलेज की और यूनिवर्सिटी की जो पुस्तकें हैं, बुक्स हैं, वो बोडो भाषा में लिखवा रहे हैं जो कि यूजीसी के वेबसाइट पर हमेशा के लिए उपलब्ध होंगी। पूरे दुनिया में कोई भी कहीं भी बोडो भाषा में इन पुस्तकों को पढ़ पाएगा। तो इस तरह से हम चाहते हैं कि इस भाषा का संपूर्ण विकास बहुत ही तेज़ी से हो, क्योंकि अब समय आ गया है जब आर्टिफिशियल इंटेलिजेंस और मशीन लर्निंग की तरफ युग बढ़ रहा है और हमें स्लो नहीं चलना है। और मैं मेरे युवाओं से, मेरे विश्वविद्यालय के शिक्षकों से, समाज से यही आग्रह करूंगा कि आज जो है आज के दिन हम ये शपथ लें कि जो बोडो भाषा है इसके प्रोत्साहन के लिए, इसके प्रमोशन के लिए, इसके फैलाव के लिए हम पूरा यत्न करेंगे। धन्यवाद। आज जो है हमारे जो बोडो स्टूडेंट्स हैं वो फ्रेशर्स डे ऑल्सो मना रहे हैं। फ्रेशर्स डे इस बार थोड़ा लेट हो गया। लेट होने का कारण ये जो है कुछ मॉडल कोड ऑफ कंडक्ट था, उस वजह से सारे प्रोग्राम्स बीच में ही रोकने पड़े और विश्वविद्यालय में पूरी शांति से सारे के सारे बच्चे, चाहे वो किसी भी जनजाति के हों, और बहुत ही सौहार्दपूर्ण, बहुत ही एमिकेबल, बहुत ही हार्मोनिक इन्वायरमेंट में काम कर रहे हैं, पढ़ रहे हैं। ये ऐसा विश्वविद्यालय है जो कि शायद पूरे इंडिया में सबसे शांत विश्वविद्यालय होगा, जहाँ किसी किस्म का कोई भी विवाद नहीं है और सभी जो हमारे बच्चे हैं वो चाहे किसी भी यूनियन के हों, किसी भी जनजाति के हों, पूरी तरह से पूरी सौहार्दपूर्ण माहौल में ये कार्य कर रहे हैं और इससे बोडो विश्वविद्यालय बहुत आगे बढ़ेगा, ये मेरी उम्मीद है। थैंक यू। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर, जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।